जा बुदोंनो खोनाबाय दा बिफा नों मानो सिरियास लायाखै बिमा बिफानि फंसे खोथा लाया जों बेफोरखौ मानो नायनांगौ आरो नोंबो खोनासं गुबुन हौवाजों नोंबो बायदि खारफालाङोब्ला थैबाबो नायनाय नङा जोङो आफा नों मानो बिदि सानो जाय मानसिखौ बिमा बिफाया दाव दाव अनबोदोंमोन बे मानसिया बिदि खालामलाङोब्ला आयै आं लोगोनाव थांनो फिसा आं नोंखौ बायदिसिनासो खोनानो मोनदों आरो दा बुंसै आफा मा जाबावगोन बे गथ' सासेजों हेमा ओइ हेमा ओरै फै बांबा मा जाखो लोंनानै फैनाय बे हासुदैखौ हा बिदिसो बुंबाय नोङो मा जादों सालि खनबेसे गाबज्रिनांगौ नोंखौलाय मा जादों बारानिफ्राय बारा जाबाय नोंनि आखला हामबाय आबौ हामबाय दाबुसै जौ लोंनानै मानो बेफोरबायदि दावराव जायो हामा आबौ नों मानो बिदि जालांखो नों जौ लोंनायखौ गारदो सालि नों आंखौ बिदिसो बुंदों हामा आबौ खालामनो हामा आबौ मानो जौ लोंनानै सानफ्रामबो दावराव खालामफैबाय थायो ओरैनोबा मानसिफ्रा गाज्रि सानो हामबाय आबै सिथाबो दे आबै आं बेफोरखौ जेबो मिथिया थौदो आबै थौ दागाबसै हामबायसै थौ आफा आं लोगोनाव थांनो दाहाय फैबा खिथाना होदो हेलौ नों सोरमोनलाय नोंजामादैया नोंसोरखौ बिराद बुबाय ने मा बाथ्राया बिदिसो र' आं थांनि मा जादों बिफा मा थांलाय फैलाय आं सहायनो हालालै बिमा दासो फन फैदोंमोन फिसाजो हेमाखौ बिजामादैया ओरैबायदि बुदोंनो गाज्रि जखम जानानै दंनो दासो खर' अर नांदों नोंहा बिमा नों आंखौ जेबो बुंनांला आंनि हौवाया मानो बेफोरबायदि जाखो आं जेबो सानस'नोनो हाला आं माबा मोनसे खालामनानैब्लाबो जौखौ गारहोथारनांसिगोन आबै मा जादों गोसोखौ हमथा आबै सानसे बुजिसिगोन बियो आबै आं आंनि जिउआव सानबाबो सानख'नो हायासै आंनि संसारा माब्रै जालांगोन आबै ओंखामा दे सोरां बारां थाब संहैदो जागोन आबै मा जाबावनांगौहाय बे गथ'फोरजोंलाय
राजु रुथ'लाय आं लोगोनावसो थांदोंमोन ओमफ्राय नों आंनाव मानो दाना फन हरथारला आं दि नोंखौ बेसेबां सिरि सिरि गोसोखाङो आंनि मबाइला गाज्रि जानासो दं थ'ना जोंनाव थांनो बिदिब्ला आफा मा खालामदों नुवाखै मेगना मा खालामदों आङो बाइक हुगारदों आङो बाइक नों बैहाय जिरायहैथ' आं साहा फुदुंहैनि ओइ रथ' मा लायनो नागिरदों नोङो आरो बे सेंग्राया सोर ओइ सेंग्रा जोंहा हौवा आंनि फिसाजों नों बाहाय मानो फैदों ओइ थांनांगौ बिनिफ्राय मा सोंदों नोङो आं लोगोनाव थांनो सोरां बारां फै फिसा बोथोरा मोजां नङा जागोन आयै बिमा फैद' थांसै थाब फैदो जाबाय र' थांगौ सनालि नों बेयाव राजु नों दाखालि आफानि खोथाखौ दुखु मोनबाय नामा सनालि बिदिखौ बेफोर आंनि मोननांगौ बान्था नों आंखौ बिब्दि होननानै बावनाय नङाथ' सना नों मानो बुजिया बे जोङो आङो नोंनि फरायसालिनिफ्राय ओइ सालि दै गिलाससे लाना फै सालि बिमा बिफानाव फैसा लायनो दोननायखौबो लायासै ना नोङो र' दा मोनगोनसो नों सालि खोमाया बिगे जाखाना माखादों नालाय हा साला बे आफा कृष्णआबो फैसा बिनायखौनो थाइसेबो हरथ'वा र' मालाबा फैदों बियो फैयोबा मालाबा खामफ्लाजों फुगोना हरगोन आं बेखौ खनबासो बिहरनानै दोननांगौ आङो लाबो माबार दा मोनगोनसो नों सालि र' फाग्लाया लोंनो हायाबा मानो लोङो लोंनानै जानला मोनलाबो खिन्थानाङा नोङो आंनि आइ आफाखौ मा फिसा माथो आइ आफा फैदों फै आफा जिराय फै जों जिरायनो होननानै फैयाखै आइ नोंखौ लांनोसो फैदों आफा नों मानो बे बाथ्राखौ बुंदों फिसा जों नोंनि दुखुखौ नायना थानो हाला ओइ मा जादों मा जादों हा मा जादों
गोजोन गैयाब्लाबो आं सिमांजोंनो संसारखौ जालांगोन मानोना हाबाया जोनोमाव खेबसेल' नंगौ फिसा नों थिगखौनो बुंदों अब्लाबो जों जोनोमगिरि बिमा बिफा हिसाबै फिसानि दुखु दाहाखौ बोरै एनानै थानो हानो आइ आयै आरो आफा आंखौ निमाहा हो मानोना आं बेमारनि सायाव जोबोद इनाय मावफ्लांबाय आं दिनैनिफ्राय जौ लोंला आंखौ निमाहा हो आयै आफा आयै आइ आफा दुखु खालामनाङा दिनैनिफ्राय नोङो जुदि बुजिबायब्ला नोंनि गोरोन्थिखौ नों साननो रोंबायब्ला दिनैनिफ्राय आलो गोजोन रायजो जाफिनदो दे फिसाफोर नोंसिनि खुसियानो जोंनिबो खुसि थादो आइ जावैसो जों थांनोसै बिमा